गिबियावनो शेरासन इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आरो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि गोदान भिडिअआव आं नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों जों प्रिन्टार गोदान लाबोदों फट' दोनग्रा। प्रिन्टारनि मुङानो जाबाय HP इंकटेंक 319। दा प्रिन्टारखौ जों नोंथांमोननो देखायगोन आरो बेखौ मारै इनस्टल खालामो, कम्पिउटाराव मारै कानेक्ट खालामो बिनि सोमोन्दै जों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो हागोन। दानिया फैदो जों प्रिन्टारखौ खुलिनानै नायनो। खुलिनोसै। अखा हानानै खस्थ' मोनबाय बङाइगाव थांनानै प्रिन्टार बायहैनायाव। प्रिन्टाराबो गोबां दाम जाबाय। प्रिन्टारनि दामखौ नोंथांमोनाबो मिथिनो लुबैयो नामा? माबादि सिथाबनानै हरदोंब्रा दखानदारालाय। खुलिबाय नैबेनो लेखा। जों दहाय अबसे दखानाव एसे नायखादोंमोन माबेखौ खुलिनानै सोफिननानैल' लाबोदों। नैबे कार्टिज सिङाव सोग्रा। ओमफ्राय प्रिन्टाराथ' नैबेनो नै नुखाबाय। माबायाव दोननो प्रिन्टारा हमनाया मोजां जादों। नैबे कार्टुना माबादों बोखारखाबाय कार्टुनखौबो। गैला प्रिन्टारा। फैदो दाना दोनसै जों दायो साजायबाय थानोसै। दा जों गासिबो माबाखौ रेडि खालामनानै लाखाजोबनोसै मारै मावनांगौ। उल्था जादों दोननाया जोंना। कार्टुनखौ नांथ'ला जोंनो दा साजायनानै दोननांगौ नांगौबा। बे जाबाय। दा बाहाय मा दंमोन नैबे स्केनारनि खौथ' नाङा। बेथ' ओरैनो माबानोसै प्रटेक्सन। नैबे ओरैहाय बेना ओरैसो लक गोदानसो दे प्रिन्टारखौ आंबो दिनैसो नायगिरदों। बे प्रिन्टारा गोदान। ओमफ्राय माथो खुलिबावदोंमोन दायो बाला नायसैलाय। नै बायनोसै। नै बे कार्टिजखौ बायनोसै हरो सोनोसै बोरै कार्टिजा। नैबाय नै दंखायो कालारनि कार्टिज, लाइट कार्टिज, कालारनि कार्टिज आरो ब्लेक एन्ड वाइट। अबेखौ बे मा ब्लेकखौ जों नैबे ब्लेकआव सोगोन। लाइट केबला बै खालिनि माबायाव नायदो। माबाया खालि नैबेलाय नैबेहायनो दंजोबो। खालि आरो नैबे केबल थार बाहायनो दंजोबो होनदों। बेखौ दा देखायगोन र' दसे उनाव। जों दा नैबे खामानिखौ सिगाङावनो आवगायावनो मावनानै लागोन। मानोना जोंखौ दखानदारा नैबेखौनो गिबि खालामग्रोनो थिनदों। नैबे बिदि जायो। नैबे प्लास्टिक सिथाबनाय दं। बे प्लास्टिक सिथाबनायखौ बोखानांगौ। बेखौ ओरै बोखानांगौ। खालिया नैबेजों गलाङो माबाफोर प्रिन्ट खालामबा। बेखौ गाहायजों दोननानै ओरै सोहरनांगौ। बै बुस्थुखौ जों बोबोआखै, बेखौ बोबोग्रोनांगौ। नैबे सोयो। बेखौ ओरै बोखोनांगौमोन। मिडिल पइन्टआव नैबे गोसोम दे, नैबे खालिया ब्लेक। ओंखायनो जों बेखौ ब्लेकआव सोहरनोसै। हाबबाय। ओमफ्राय नैबे कालार ट्राइ कालार लिरनाय दंखायो नै। ओंखायनो जों बेखौ नैबे कालार गोनां माबायाव सोनानै लानोसै आरो। बाहायबो प्लास्टिक सिनाय दं। बे प्लास्टिकखौ बोखानानै लानांगौ, नङाबा खालिया फैनाय नङा बेजोंनो। मानोना फटकफोर कालारफोर माबा बहनबा बे खालिया बेजोंनो ओंखारलाङो। बेखौ सोहरनोसै। हाबबाय। बेखौ बिदिनो दोनथिनोमोन नामा सोखांनानै? दोनसै ओरै फारसे खालामदो।
बिदिनो दोनसिनोमोन खोमालै बिदिनो दोनखानांगौ बेखौ पुश खालामबाय दा गैला फैलारा बे नांथाबायना बे बैयो बे नांथाबायना बे बिदिनो दोननांगौ ओमफ्राय दा जोंना नैथि खामानि हिसाबै माबायाव नैबे जोंना दा खालि सोनांगौ जों दा खालि सोनोसै नैबे बिखबावनो दंजोबो गासिबो मा दं नैबे बिखबाव बाहायनो थार आरो प्रिन्टारनि खालि बाहायनो दंजोबो बेखौ जों दा सोनोसै नैबे दं नै मोनब्रै जातनि मोनबा नैबे थार कम्पिउटारजों कानेक्ट खालामग्रा नैबे कारेन्टनिसो कम्पिउटारजों खालामग्राया नैबेसो बेखौ एसे चेक खालामजागौमोन आं बेखौ चेक खालामजागौमोन आं बिथिं खालामहैजोबखौ लेम्पसो खालामनानै पुश खालामखांनानै नैबेखौ देखायबाय खालिखौ बेना नैबाय सोयो नै खालि सोग्राया बाहाय दंखाजोबो नै KCHY बाहाय दंखायो लिरनाय नैबे मा जागोन वाइ बा नैबे वाइआव जों सोनानै होनांगोन बेखौ जास्ट बेखौ सोनांगोन बुस्थुखौ हासिनांगोनसो ओमफ्राय नैबे पिंक कालार मैग्नेट इंक बटल बे मा एम ना नै बाहाय दं नै जोंना एम लिरनाय दंखायो जों बे एम लिरनायावनो बेखौ सोनांगोन खेमसिखौ दोनजाखो हाबाय लाबोदो बेखौ सोग्रोनोसै गिबियाव जों नैबे नैबे बे सफाखौ खुलिनानै सोनांगौ नैलाय गुदुं दंखायो गावनो हारसिं हाबलांबाय थाखायो बाहाय सोनानै दोनबानो सोनोसै मोजाङै बेहाय डाइरेक्ट लुसन हरगासिनो नै वाइ लिरनाय दंखायो नालाय वाइ गबंखाबायना ओरै दोनबाय थाबानो मालाय गलांबाय थाखाबाय हाबबायना गलांबायलाय खालिया जामलांबाय नै जामलांगासिनो लासैनो दा बिदिनो जों गासिखौबो बिदिनो सोजोबनोसै जामदों दा खालिया ना जामनायनि दोनदा बेखौ थाब र' फंबाय बिदि दा बुंथ' बांद्राय बिथांनि दखाना नोंथांमोना सोरबाफोर माबा अनलाइन खामानि दंबा बिथांनाव मावफैनो हाजोबगोन हाबाखै नामाब्रा फुजा जाबायदां फुजाबा थाङाना नायनो हानाय बेबस्थाया बेयावनो मा नङा जामनाय बायदि नुवासै माथो ओरै गाहायजों नुगोन ओरै गुफुर दंखायो हाबनाय बायदि उल्था जाबायना जों माबाया प्रिन्टारा एसे नारहरबावलाय बिथिंजाय फलं होननांगौलै हाबाखै बेखौ फलंनांगोन माजोंबा फलंनांगोन बेखौ जों नैबे सिङाव होथेनाय दं नै नालाय बे होथेनाय दं ओंखायनो हाबाखै खालिया बेनाबो थागोन बिदिनो ओरैनो खुलि जाथारो नै
Oh, plastik dong सिङाव नै सिङाव plastik dong ओंखायनो खालिया हाबाखै जों नायाखै बुस्थुआ बिदि खालामनानै दोनदों ओरैबायदि टाइट फिटिं आरो ना जाहाथे बे खालिया गाज्रिबो जानो हाया जेबो जानो हाया बेनि थाखायनो बेखौ बिदि खालामनानै दोनदों जोंनि थाखायनो सेफटि जों नायाखैमोन बख'बाय दा सिंखौ बख'आ ओमफ्राय सायाव नैबे दंमोन सायावबो दंबावो नामा बे हाब्रुखौ होनायलाय थांखागोन खोमा दां बे नायनानै गाहायाव सेरगार नायसै नामा ओरै थांबाय ख्र' ख्र' होनलांबाय इलाय दासो नै हाबबाथाय होखायो हाबलांबाय दा गोमोखौनो हरखादों दा नों खुलिनानै आं हले नै एलावगासिनो दं थोद बावख्र'लायनायलै गिनाङा फंबाय आं दं एसे उल्था फाल्था गगोन हाब बथलसखौ जाजोबथारबाय खा नामा दाख्लै बिथिं आग्लायदोंमोन माथो दाख्लै मोनसे गोदान प्रिन्टारना एसे आग्लायनानै थादोंमोनथ' आरो गैला ओइ सरबा जानानै सथिबाय जिबना मानोथो फंबाय लासै लासै दे बेखौ मारिनोसै सोखांबाय नालाय बे एम नै एम लासै लासै दा खुलियो एम नालाय नैबे एमआव सोनोसै जों बेखौ एमआव सोनोसै दा खुलिबाय आयौ गोराथार बेखौबो बिदिनो सोनांगौ ओमफ्राय नेक्स्टआ मा सिखौ खुलियो नेक्स्टआव ख्र' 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 होनांलायनो हाबनाया दसेनो हाबलांजोब्बायलै थाब जोबथारगोन नामालै खालियानो माथो एसे स्ल'थारबायना प्रिन्टारना ओमफ्राय ब्लेक इंकखौ जों बांसिन बाहायो हिसाबै ब्लेकखौ बांसिन हरदों ब्लेकखौ मोननै हरखादोंना बेबो जोब्बाय बुंफैखाबाय दा नै जेबो नङा फंबाया सिन्था जागासिनो जोंना नै मोनसे टेनसन जादोंमोन फंबायना थारमाने दायो खिन्थानोसै दसे उनाव मानि थाखाय बिदि प्रिन्टार गोदान बायब्रबनांखो नैबे नैबे सिआव सोनोसै जों बेखौ सिआव के बेबो केखा मोननै केआ मोननै थाङाखै ब्लेकखौ मोननै हरखादों नै बाद बाखि खालिखौसो जोंनो एसेल' हरजोब्बाय टेमायाव ब्लेकजों बांसिन खामानि जायो नालाय जिर'स खालामनाय मानायनो बाहायनो खालामनाय जायो जिर'सखौबो बे जाबाय दाना जोबथायाव केखौ जों सोनोसै गोसोमाथ' आग्लायगोन ना आग्लायबा दोनसै सोनोसै बेसेबां हागौ बेसेबां जानो हायो बेसेबां लोंनो हायो बे हाब्बाय नै बेजों नुलांगोन बेसेबां गोसोम जायगायाव जों सिनाया बेना माने सिनाया जारा नङा ससमा नैबे बथला गोसोमथार नै नोंबो सिनाया बेखौ चेक खालामफिननांगौमोन चेक खालाम लासै लासै हाबगासिनो नै टक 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 बुंबाय थारमाने गैला हाबासै बुंबाय हाबजोब्बाय दा जों सोजोब्बाय सफाखौ मारिनोसै बे बिदिनो थाखाया दां बिदिनो गोजौआव थाखायो थाङोब्रा मारिबाय दा जोंना खामानिया बे जोब्बाय जों दा कारेन्टनि नैबेखौ सोनोसै बै बेटारिजों कानेक्ट खालामनोसै दा ओरै थांबाय ओमफ्राय बे ओरै थांबा बोरै थांगोन ओरैनो दोनदोरा नङा बे ओरै थांगोन खोना बे नङा बुजिबाय ओमफ्राय ओरै जाय बे थांगोनब्रा माबा मोनसे जागोन
बे बेखौ लक दं बे नायलाय चेक खालामलाय बे लक दं चेक खालाम बेहाय मबाइलाव चेक खालाम गोख्रै चेक खालाम बेल'सो आं नोंखौ दहायनो चेक खालामफिनबाय थादोंमोन बे फंबाया खालामाखै कारेन्ट होआ सोग्राया स्टुनावसो बेना नंगौ कार्डिट्स नामा कार्डिट्स नङालै हेडजोबे HP नैबेखौ लिरनानै सार्च खालाम जायखिया बेखौ मारै खुरो बेखौ लिरनानै सार्च खालामनानै होजोबगोन स्टुनावसो बेना सोग्राया माबाया 3 1 आरो बेलेगसन दं खालामबावनांसिगोन फिसा जाहाथे आंनि भिडिअ'आव फैया दा जों बाहाय बे प्रिन्टारनि माबाखौ जों कम्पिउटाराव गुगोलनिफ्राय डाउनलड खालामगोन एप्लिकेसनखौ बिनि उनावसो जों इनस्टल खालामनानै बे प्रिन्टारखौ बायनो हागोन बाहाय जों सार्च खालामगोन HP बेखौथ' दा सोगोन र' आं बेजों कानेक्ट खालामखायाखै कारेन्टबो फैखायाखै जेबो HP मडेल नाम्बारा बेसेबांमोन इनटेंक INK TANK 319 प्रिन्टार ड्राइभार फैखाबाय बाहाय थुनानै होगोन जों ओमफ्राय बिनि उनाव नैबे सफ्टवेयार जायखिया बे मोनसेयाव मोनसे मोनखागोन जों दा बेखौ दा इनस्टल खालामथ'नो हाया मानोना प्रिन्टारखौ कानेक्ट होनांगौ नाथाय जोंना प्रिन्टारा दाबो सेटिंआ जाजोबाखै मोनसे सेटिं दंबावो जायखौ जों दहाय फार्स्टआवनो कार्टिज सोदोंमोन गाहायाव नैबे इनस्टल प्राइभेसिखौ जों नाङा AC Smart App Complete Setup and Support Install printer software and driver create an HP account and register your printer connect your printer to Wi-Fi load install खौ कानेक्ट खालामनांगोन HP Ink 310 Ink print scan र' दस्राखौसो नायग्रोदों नेटआ स्ल' दं ओंखायनो बिदि जादों दा नेटआ बिराद स्ल' स' लोगोफोर जों दा नै प्रिन्टारखौ सेटिं खालामसै जोंना प्रिन्टारा जाबाय जास्ट प्रिन्टारखौ जों अन खालामग्रोनोसै दा अन खालामाखै ना बेखौ खालामबाय फैसा खालामनानै दोनदो ओमफ्राय प्रिन्टारखौ अन खालामसै नैबे नुनानै अननि बाटन दंखायो नैबे ब्लेक एन्ड वाइट नैबे कालार नैबे बाहाय फिसी ओंखारगोन होनदों जेला अन खालामजेनो फिसी ओंखारनायखौ जों नेनांगोन दसे जिर'सो ओंखारनानै दं नै डाइरेक्ट जिर' ओंखारनानै फैखाबाय ओमफ्राय फिसी ओंखारबाय बेखौ खेबथाम एसे सेरहाबनानै जानांगौ वान सेरहाबना लाबाय दा सेरहाबना लाबाय थाबाय बे फिसी ओंखारगोन र' माबा ओंखारगोन माबा गोदौदों नै साउन्ड जानानै थादोंना नैबे बुस्थुआ थारमाने जाबाय जासिगोन स्टार्ट आर ओंखारबाय नै आर नङा एसो आगान एबार ओंखारबाय नैबेखौ बोगोन होनदों पेपारखौ जासिगोन लोगोफोर बांद्राय सिन्था खालामनांला जोंना दा गाहाय थांखिया दं सफ्टवेयार डाउनलड खालामनांगौ
Bentar na. Komputernya connect na. बोबाय मोनसे बोग्रोबाय मोननै मोनथाम बोगोन होनदों थखान्दाथारा हा ओमफ्राय बिसोर मोनहानांगौ बै मोनसेखौ होनो हायोना बैनि मोनसेनावथ' दोनबालाय एखे कानेक्ट सोग्राया बेयाव कानेक्ट जाबाय कानेक्ट नङा नैबे थारा कम्पिउटारजों कानेक्ट खालामग्रा बेखौ गरायजोबथोंसै बिनि उनाव जों कानेक्ट खालामबाय बैखौहाय खालामगासिनो नङा एप्लिकेसना नागिरगासिनो नै आंनाव फैदों बाहाय गैया मोनसेल' गबाय नामा गबाय सोलिगासिनो दं बेखौ नै एप्लिकेसनखौ एसे नागिरनांगोन थारमाने एखे थाजोबो नै नैबायनो दं नै फुल सलुशन HP AG start to window basic software AG file maker बेखौ जों एसे नागिरग्रोगोन चुज खालामदो दा जों सफ्टवेयारखौ डाउनलड खालामसै नैबेनो बेखौ डाउनलड खालामनांगोन नेटआसो स्ल' नामा 124 MB मोनसे ओमफ्राय मोनसे 57 मोनसे 2 बेनो XP दा XP फुल सफ्टवेयर सल्युशन फर विंडो AXE बिसोरनो दा बिसोरखौ खालामखांनायनि उनावनो बे डाउनलड जानो एसे टाइम लानांगोन ओंखायनो नेनांसिगोन दा बिसोरखौ खालामखांनायनि उनावनो जों जोंनि माबाखौ जागायनो हासिगोन आरो दा जों डाउनलड जानायखौ नेग्रोनोसै नैबाय नै दासो खारगासिनो स' लोगोफोर जोंना नै इनस्टला कमप्लिट जाबाय सेटआप जोंखौ दा अनलाइनाव थांनो थिनदों नाथाय जों अनलाइनखौ दा मावला जों बेखौ दाननानैसो होनोसै मानोना जोंना खामानिया जाबाय येस स्किप न' येस स्किप जोब्बाय जोंना नैबे ओरैनो थांबाय बेखौ नांला क्ल'ज खालामदो जोंना खामानिया गासिबो जाजोब्बाय ओमफ्राय जों दा मोनसे प्रिन्ट खालामनायसै जों मोनसे प्रिन्ट खालामनायसै प्रिन्टआ माबादि गयो माबा जायासैलै जागोनब्रा फंबाय बेखौलाय माथो नों टेनसन खालामदों बुस्थुआनो माबा फैयोलै कन्ट्रल निउ माउस गैयाबाथाय बिमा गैयि बादि जायो आखायानो दाख्लै बे माबाजोंहाय माउसजों मावलु मावदालियावथ' दांबावबायमोन आं खेला मोनबाय गोदोलै जों प्रिन्ट हरनोसै प्रसिड नै प्रिन्टार नामा जोंना नैबेनो ना HP इंक टैंक 300 series 310 series प्रपार्टिसाव जोंना बेखौथ' नोंथांमोना रोंजोबखायो बयबो बेलाय प्रपार्टिसाव खेबसे बेना बिदिनो ना प्लेन पेपार नों फट' पेपार दिहुनोबा दस्रा पेपाराव होनांगोन जों दा प्लेन पेपारावनो दिहुनगोन आरो जोंना क्वालिटि नन बथ साइड दिहुननोबो हायो नै खेबसेनो बाहाय होनायसै बे दस्रा माबा मारै जेनेबा हागोन खेबसेनो बथ साइड बाहाय जानाय नङा दां दस्रा माबा नांगोन बाहाय पेपार क्वालिटि बाहाय थांबाय A4 साइज मेन पेपार प्लेन पेपार फट' फैयोबा फट' पेपार होनांगोन नै बाहाय
मेन ट्राइ कास्टमार A4 साइजनि अनगाबा नैबे कास्टमार थुदो ओमफ्राय लेआउट एडभान्स ओमफ्राय गासिबो थिगैनो दंजोबखायो बाहायबो दंखायो बे 2 साइड प्रिन्टार जेनेरेल प्रिन्टार बायदिसिना बिनि सेटिंआ आलदाबाव ओमफ्राय जोंना प्लेन क्वालिटियावनो जों मोनगोन ग्रे स्केल बा ग्रे स्केल ब्लेक एन्ड ब्लैक आरो हाई क्वालिटी ग्रे स्केल नै बाहायनो जाजोबो हाई क्वालिटी क्वालिटी बेवहाय अके होना होबानो ट्रेना फैसिगोन आरो बेजों बारहोगोन PDF प्रिन्ट खालामलाय गोगोम स्पिकार प्रिन्टारा हले PDF जोबोद मोजां बाहायनो PDF फाइल प्रिन्ट खालामबाय बेखौ सेटिं खालामफिननांसिगोन जे डाइरेक्ट माबासिन खालामफिनलाय मा खालामो माबायाव डाइरेक्ट माबायाव एडबआव जानाय एडब हाब कालारा माथो गोगोम बोयो नामा बेलाय एसे नायबावनांगौ दं दे माबाया फर्मुला एसे फर्मुला नायबावनांगौ दं बेवहाय माखौ जेनेबा बे सेटिंआ नैबे प्रिन्टार बनायनाया जों मोनसे एडब पेपार्सनि प्रिन्ट खालामनायनो प्रपार्टिस प्लेन अके अके कालार होखादों दा अके सस जाबाय मानसिखौ थ' जोंना बेखिनियानो प्रिन्टार गोदानाव जों दा गासिखौबो नोंथांमोननो देखायजोब्बाय सबि आरो इनस्टल खालामनांगौ देखायासै जोंना खामानिया बेनोसै माबाफोर सोंनांगौ दंबा नोंथांमोना सोंनो हागोन प्रिन्टारखौ मारै इनस्टल खालामो मारै बाहायो आरो बे प्रिन्टारनि दामा लादोंमोन जोंना 11,750 रां गासै बेखौ जों लायबाय ओमफ्राय 1 बोसोरनि वारेन्टि दं प्रिन्टारा बाहायनो मोजाङैनो गयो नोंथांमोनाबो प्रिन्टारखौ दखानफोराव बाहायनो हागोन आरो गावबा गावनि न'आवबो गोनांथियाव बाहायनो हागोन एसेनोसै गोजोन्थों